उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि बेरगावआव दुखुनि मोदै हरखाब फिलिप दैमारिनि जिउ गोमोरनाय। बिथां रुंसारि फिलिप दैमारिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि बेरगाव गामियाव थांनाय 1965 मायथाइनि 25 नभेम्बराव जोनोम लादोंमोन। बिथाङा दिनै 2022 मायथाइनि 23 एप्रिल सनिबार फुंनि 8 रिंगायाव हरखाब बे बुहुमनिफ्राय अरायसमनि थाखाय आनज्रायलांबाय। रुंसारि जानायसिम बिथांनि बैसोआ 57 बोसोरमोन। मिथिनो हायोदि बिथां रुंसारि दैमारिया रुंसारि समाव गावनि बिसि, सासे फिसाजो आरो सासे फिसाज्ला बाय बाहागि गारना थाङो। बिथां फिलिप दैमारिनि जिउ खहा जानायाव ओनसोल नाङैनो दुखु फोरमायदों फानेरि एबसु, फानेरि बर' थुनलाइ आफाद आरो टंला कलेजनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायो। बिथांनि मावगुमाजों दुलाराय बर' माहारिखौनो बुहुमाव लाखिनाय हिसाबै बोगथाना लाखिनाय हिसाबै खामानि मावदोंमोन। बे समाव जोंहा पानेरि हालाम हिसाबै खोब दुखुनांथाव जाथाय जानानै फैबाय। आसा खालामदों जोङो बिथांनि मावगुमाया जाहाथे जोंनि बर' माहारिनि गेजेराव आबुङै जोंनानै थाथों आरो आसा खालामदों बिथांनि सि आत्माया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननानै दुलाराय बर' माहारिखौनो जाहाथे खामानि मावनायाव बिथांनि मावगुमाया जाहाथे जोंनानै थागोन बेखौ जोङो मिजिंथिगोन आरो जोङो बिथांखौ जोंनि बिथांनि मावगुमानि थाखाय जों पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बर' माहारिनि मोनसे जाथा एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जाथा बिथांनि मुङै जोङो हाबदान खालामदों दिनै फुङावनो आरो आसा खालामदों बिथांनि देहा सह'खौ जोङो जोंनि मावखुलिसिम लांनानै बिथांनि गोथै सह'आव बिबार बावनायनि थांखि लादों। ओंखायनो जोङो साफ्रोमबो जोङो बर' माहारिया बिथांनि थैनायाव जोंहा दुलाराय बर'आवनो एबा पानेरि हालामावनो जोंहा खहा जानानै फैबाय। आसा खालामदों बिथांनि सि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननानै जाहाथे जोंखौबो बोर सानस्रिहरबाय थागोन बिथांनि मावगुमा बायदियै बेखौनो जों आसा खालामबाय। जानो हागौ जोङो बिथांनि मावगुमाखौ जों मावजोबनो हायाखैब्लाबो बिथांनि मावगुमाखौ जोङो मावलांनो आखायाव लाबाय आरो आसा खालामदों जोङो बे हालामनि गासैबो बिथांनि गोथै सह' एबा दिनैनि बे हरखाब जाथायाव मोनसे सुफुंहायै मोनसे खहा जाबाय बेखौ जोङो गासै दखराजों लोगोसे बर' माहारियानो जोङो अलखदाव गोलैबाय। जानो हागौ बिथांनि जाहाथे मावगुमाया जाहाथे जोंखौ अराय लामा दिन्थिहरबाय थागोन बेखौ मिजिंथिबाय। दिनै जोंहा मोनसे दुखु गोनां खौरां पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि मैखोम आन्दलन समाव आफादगिरि बिबान लानानै खामानि मावबोनाय आरो लोगोसे पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि 2012 मायथाइनिफ्राय 2015 मायथाइसिम आरो बेजों लोगोसे बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा आरो टंला कलेजाव दिनैसिम बिथाङा साख्रि मावगासिनो दंमोन। दिनै बिथाङा हरखाब 8 रिंगायाव बिथाङा ल' प्रेसार जानानै रुंसारि जायो। बे रुंसारि जानायाव पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बिनि थाखाय जों इसोरनि सेराव आर'ज गाबबाय। जों पानेरि दख'रायानो जोङो एसे दुखु मोननाय जोङो मोनदों मानो होनबा बिथाङा जोबोद गोख्रों मावथिमोन आरो बे समाजाव बिथाङा गोबां बिहोमा होलांदों। बिथाङा बयखौबो समानै मदद होयोमोन।